माइरं बाव मारै माइरंखौ बाव जिरायग्रायावसो दोनदोंमोन आङो मनाय लांबाय मुंनायैनो हरफाबाय थाव बाथावनो नै जोङो बाजाराव थांनो नागिरदों नैबे सेन्देल लायनोनो आंनोबो दा जरासे बायना होबायसो जरासे होथारनांगोन दोनलांनायनि अखा हानायनि ओइ सासे लोगो दङसो बेहाबो मा लायगोन लामायाव नेगासिनो दं आंहा दखान हैयासैहाय आसार दखानखौ अखा हानायाव एसे बुलायनोसैलाय अरलायनोसैलाय हनै जि दिस्टार्बहाय बे सैमाया नोंबो सेन्देल लायनोसै हा सानैबो सेन्देल बायगोन बिसोर आयु आंनो जरासे होआबा सानैनि गेजेराव सानैनि गेजेराव होआबा ए मारै सेन्देल बायनो ज' लोगो मोनलायखो नोंसोरो आदि आखर एखेबा एखे लोगो मोनलाय आरोखि ए आदि आखरा एस एस खाय लोगो मोनलायदों सेन्देल लायनो बोरैबा ज' औ फानो एलएमबि मोनसै साहा दखान गिदिर मोननोसै एलएमबि दखान थुल साइथिं बारस'नोसै नैबे लोगो सानै सेन्देल बायथारनो माबायदि सेन्देल बायो बिसोरखौ नायथारसै बेसेबां दामनि ब्रेन्डेड बायो ना मायो टाउनाव थाबायग्रा ब्रेन्डेडनि बायथाराखै मानसियानो गैया मेंबायहाय बेखौ बारबाबो साइथिं बारबाथाय सेन्देल जजोबो आयो नोंजों एखेथार Okay. मालाय गोजौथारहाय बर' सिख्लाया बैयो खानाय खोबलायलायनाय नोंहा बर' बिमा ड्रेसा मोजां दंथारो नै दख'नाया मोजां इन्दि सि ना मा देलायग्रायाबो साथाबो दंजोबो सेन्देलाबो मोजांथार सेन्देला जोबोद मोजां बेसेबां खय बोसोर गोरोन्थि बे होमबालाय आं हाथ'नाय नंला दख'ना गिदिर गोलावब्रा बे फिसा जायो दैज्लाङाव गानग्रा नायनायदो जानाया नै माबासो खुन्दुंसो जानाय सेसाव माबानाय माइदिना आखुवा दानाय बेहा माइदिथार आरो ना ओमफ्राय बेसेबां होनो बेखौलाय माइदिथारखौलाय हरैहाय थांबाय बाजार गिदिर हरैहाय खोलाजों थांबाथाय बाजार गिदिर मोनबाय एसे थांबानो मोनबाय आरोखि जों सासे लोगोनाव हाबा नेदों नै न'आ मोननोसैबो नै दख'ना दखानफ्रा हाजार दख'ना क'क्राझार जिल्लायावल' बांसिन दख'ना मोनो नामा हो सनाथि क'क्राझार जिल्लायावल' दख'ना बांसिन मोनखारगोनहाय ना मागोना मेथाइयाव ओंखार हो दाम खमनि दख'ना नायनो नैबे नायदो बाहाय औ बेफोरो दख'ना नायनो दे नायदो नोंसोरो नायनानै लादो मोजांनो क'क्राझार जिल्लायाव दख'नाया मोजां ओंखारो
नायदो नागिरदो लादो माइ गायनायाव गानोना माइ फुनायाव गानो आसानफोरबो नै मोजां मोजां खालामथारो माथो औ दे नायदो दे नोंबो नायो दामखौनो दैलाङाव गानो फैला दंखायो आं मास्राय गानबा दैलां आं नांबाय थाया सुनसो थैयो सुन्दै दाखोर जायो ओंखायनो बाबाय आं ओरैनोथ' गोजामा एसे गांसे बायनो दंखायो गाननोबाल' बायब्रबदो गानदो माखौ लाखो दे माखौ मोजां लाजायो कालारा नङा गोसो नङा मोजां समायथारगोन कालारा खमायथारबाय जोङो एसे 20 थाखा हरोना 50 थाखासो हरो औ हरदो हरो दे हरबानो जायो हरनांगौ दे सेरद' सनाथि सेरनो थिनबाय थसा नै जों सासे लोगोनाव बेरायनो फैबायहाय मालिक आसोला नाय मालिक आसोला नाय हा मारै जाखो मारै जाखो लायबाय नै सेन्देल लायनानै फैनाया खोमसि लायबाय बाजार खालामनाया मोनालायबाय फ्लाइअभारजों ओरै फैनांबाय फ्लाइअभारजों फैबाय जानोसै उन्दुनोसैलाय खोमसि ओरैजाय शान्तिनगर थांनाय लामा खोमसि जाथारबाय बाजार खालामनाय साहा लोङो नों लोंहोनो आरोखि नों लोंहोगोन सेन्देलबो लादों दख'नाबो लादों नोंनो लोंहोखानांसिगोन सनाथिया जोंनि लामा मोननोसै क'क्राझाराव लोंहोदो मोनो जोंनि लामा मोनथारसै जोथारदों लाब्रा जादो लादो किलोसे ini maka dah apa lagi besok? Pulang lah. Bang, nongkrong. Nongkrong.